बिटिएडित पुनर अशांतिर सृष्टि हब प्रमोद बरु गुसुं समनि गेजेरावनो माखासे मानि बर' लाइमोन आरो आइजोफोर हमजानो थांगासिनो दं नाम लिस्टफोरा जोंहा एक्स एनडिएफबि आरो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आदामोननि लिस्टआव दंफैजोबखासै लकेसना बबे बबेयाव बेखायनो साबधान जानाया गाहामसै आरो बेफोरबायदि खामानिखौ गारदो जाय ड्राग्सजों थांनाय देहा फालांगि खालामनाय मानो होनब्ला गाव गावखौ लासिं सिं खालामनानै बिमा बिफाखौ खालामनानै मा लाब दं बेयाव जोंहा मावनो थाखाय मोजां खामानि गोबां दं आरो बैसोर बायदि हमजागोना सोर मुङाबो दङ मुंखौ फोसावनांगौ नामा थ' बिनि सिगां फिन खेबसेबाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै गोसो गोरबोनिफ्राय माखासे मानि खौरां फोसावनो आखायाव लादों बिनिनो इम्पर्टेन्ट खौरां उफाय गैयै नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो थांगासिनो दङ अननानै भिडिअखौ नायजोबोब्ला बुजिगोन दा खौरां होयैनि सिगां मोनसे आपडेटआ बेनो जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमोद बर' सारखौहाय गोख्रोङै हुमखि होदों माखासे सुबुंफोरा बे सोर नोंथांमोना खोनासंनानै लानो हागोन प्रमोद बर' सरकारे केवल दालालिহে কৰিছে বিটিএডিত আপোনাৰ যদি দম আছে ক্ষমতা আছে আপুনি মছজিদ ভাঙি দেখুৱাক গতিকে আপুনি আৰএছএছক সন্তুষ্ট কৰিবলৈ গৈ কোনোবা বিজেপিক সন্তুষ্ট কৰিব গৈ মুছলিমৰ ওপৰত অত্যাচাৰ আমি কেতিয়া সহ্য নকৰোঁ বিটিএডিত পুনৰ অশান্তিৰ সৃষ্টি হ'ব তাৰ কাৰণে দায়ী হ'ব মানে বিটিআৰডি প্ৰমোদ বড়ো আজি মিয়া যদি ক'ব যায় বাগবৰৰ বিধায়ক চেয়াৰমান আলী কওক কাৰণ চেয়াৰমান আলীতো মিয়া মিউজিয়াম দাবী কৰিছে বিটিআৰডি চৰকাৰত ইয়াৰ আগত যিটো চৰকাৰ আছিলে সেই চৰকাৰৰ জ্বালা যন্ত্ৰণা ভুগি আমি সংখ্যালঘু মানুহ কাৰণ যিহেতু বিটিআৰডি অঞ্চলত 2 নম্বৰ স্থানত থকা আমাৰ সংখ্যালঘু মানুহখিনিয়ে আমাক বহুত জ্বালা যন্ত্ৰণাৰ অন্ত পেলাই আমি খাল কাটি কুমুৰ আনিছোঁ বুলি এতিয়া আমাৰ উপলব্ধ হৈছে কাৰণ প্ৰমোদ বড়ো চৰকাৰে বিগত 2-3টা বছৰত বিটিআৰডিত অকল দালালিৰ বাহিৰে একোৱে কৰা নাই আৰু প্ৰমোদ বড়োৰ দ্বাৰা আমাৰ মুছলিমৰ কোনো ধৰণৰ ডেভেলপো হোৱা নাই প্ৰমোদ বড়োৰ চৰকাৰে কেৱল দালালিহে কৰিছে বিটিআৰডিত আৰু এতিয়া যিবিলাক উচ্ছেদৰ জাননী দিছে তাত আমি শুনা পাই আছোঁ যে আমাৰ 40 বছৰ পুৰণা এটা মছজিদ আছে তাত সেই মছজিদো ভাঙিব গতিকে আজি আপোনালোকৰ জৰিয়তে বিটিআৰডি প্ৰধান প্ৰমোদ বড়োক সকীয়াই দিছোঁ মুছলিম জাতীয় পৰিষদৰ তৰফৰ পৰা আপোনাৰ যদি দম আছে ক্ষমতা আছে আপুনি মছজিদ ভাঙি দেখুৱাক বিটিআৰডিত থকা সংখ্যালঘু 2 নম্বৰ স্থানত থকা সংখ্যালঘু মানুহে আপোনাৰ গাড়ী ভাঙি দিব যদি আপুনি সেই মছজিদত হাত দিব যায় যদি মছজিদত মানে হাত দিব যায় চিধা কথা গতিকে আপুনি আৰএছএছক সন্তুষ্ট কৰিবলৈ গৈ কোনোবা বিজেপিক সন্তুষ্ট কৰিব গৈ মুছলিমৰ ওপৰত অত্যাচাৰ আমি কেতিয়া সহ্য নকৰোঁ কাৰণ বিটিআৰডিত আপোনালোকে সবে জানে 2 নম্বৰ স্থানতে হ'ল সংখ্যালঘু মানুহ আৰু প্ৰমোদ বড়ো ভাবিছে নেকি যে সংখ্যালঘু মানুহ নোহোৱাকৈ তেওঁ চৰকাৰ বনাইছে ইমান সহজ কথা নহয় আমি আছোতো আমি অসমত জীয়াই আছোঁ অসমত দল সংগঠন আছে অসমৰ সংখ্যালঘু দল সংগঠন আছে গতিকে প্ৰমোদ বড়োক সকীয়াই দিছোঁ এই উচ্ছেদৰ জাননী আপুনি দিছে উচ্ছেদ কেতিয়াও আমি হ'বলৈ নিদিওঁ প্ৰয়োজন সাপেক্ষে বিটিআৰডিত পুনৰ অশান্তিৰ সৃষ্টি হ'ব তাৰ কাৰণে দায়ী হ'ব মানে বিটিআৰডি প্ৰমোদ বড়ো স্পষ্ট কথা চাওক আমাক এতিয়া সকলো সময়তে যেনেকৈ মিয়া বুলি কৈ অসন্মানী কৰি আছে বা তুচ্ছ তাচ্ছিল্য কৰিছে আমিতো মিয়া নহয় আমি অসমীয়াহে হাড়ে হিমুজে অসমীয়া কাৰণ আপোনালোকে জানে 1962 চনত 1962ত যেতিয়া ভাষা আন্দোলন হৈছিলে সেই সময়ত অসমৰ সংখ্যালঘু মানুহে অসমীয়া মাতৃভাষা বুলি স্বীকৃতি দিছিলে তাৰ কাৰণে আজিৰ ডেটতো আমাৰ এইখন অসমত অসমীয়া মাতৃভাষা হৈ আছে কিন্তু আমি সংখ্যালঘু মানুহে যদি অসমৰ মাতৃভাষা তেতিয়া সংখ্যালঘু লিখিলোহেঁতেন কিন্তু বৰ্তমান আজিলৈকে অসমৰ মাতৃভাষা সংখ্যালঘু হৈ থাকিলেহেঁতেন थ' नोंथांमोना खोनानो मोनबाय बिनिनो डिआर नाब्ला सारमोननि खोथा फैयोब्लाबो दिनैनि दिनाव बावगारलांनो हमनाय बायदि जाबाय दा मामाया जोंना आसामनि सिएम मामाया फरेस्ट बरुवाखौ फैनानै 7 दिन 10 दिनसो थानायनि खोथा बुंबावदों माबायदि जाखो आसामा नायफैनो हागोन बेबायदि थ' जोंनि बर' लिडारफोरखौबा बिदि बुंगौमोन नामा दिनैनि दिनाव गोजोन गोरोबथानि उनाव बिटिआर सुक्तिनि उनावबो गगोन होननानै जोंनि मानगोनां जायफ्रा एनडिबिफोर जोबजानाय दं खायसेना वारेन्ट फैगासिनो दं मेसेज हरगासिनो दं आंनो दासिमबो वारेन्ट फैफिनबाय थानाय केस जोबखानायफ्रानो आरो गोदान केस फैफिननाय मा जाखो मा खालामबावनो जोंबोलाय मा बुंनो ना रायजोनि सायाव नाथाय फोसावनानै होनो हागोन फैगौ समाव फोसावलांनो नाजाबाय थागोन दा मामायाबा बुंदों बेखौबो खोनासंनानै लानो हागोन नोंथांमोना পৰেশ বৰুৱা তেখেত নিজেই জনা বুজা এজন ব্যক্তি আৰু মই আহ্বান জনালে যে তেওঁ আহিব তেনেকুৱা কথা নহয় আৰু
তেখেতৰ এটা নিজস্ব জ্ঞান আছে, বিবেক আছে। কিন্তু মই ভাবোঁ যে 7 দিন যদি তেওঁ আমাৰ ইয়াত আহি থাকি যায়, ঘূৰি আহিব নালাগে, 7 দিন যদি বৰ্তমানৰ অসমত তেওঁ থাকি যায়, তেতিয়াহ'লে তেওঁ বুজি পাব যে আগৰ অসম এতিয়াৰ অসম বহুত সলনি হৈছে। এতিয়া এটা সময়ত তেখেতৰ মনত এটা ভাৱ আছিল যে বাহিৰৰ পৰা অহা মানুহে অসমত গোটেই দখল কৰি লৈছে। लोगोसे नैबेबो मोनसे इम्पर्टेन्ट खौरां जे जायफ्रा अफिसफ्राव अबेबा खामानिफ्रावहाय घुस फैसा बिजायोब्ला नोंनिफ्राय रां बियोब्ला सोरबाफोर अफिसारफोरा नोंथांमोना गोख्रैनो कन्टेक्ट खालामनो हागोन। मोननैसो हेल्पलाइन नाम्बार होदों, वाट्सएप नाम्बार, कलाव मोनाब्ला नोंथांमोना जनायनो हागोन, कमप्लेन होनो हागोन एगेन्स्ट जायफ्रा फैसा बिग्रा, जबावनो होन, माबा मोनसे सोरखारि खामानियावनो होन, हस्पिटालफ्रावनो होन, नोंथांमोना बे नाम्बारखौ सेभ खालामनानै लानो हागोन। दानिया फैदो गुबै खौराङावहाय गोबां खावलायहरबाय, सानै साथामसो खावलायहर। खुलुमबाय रायजोफोर, नैबे आंनि बिब'नि फिसालाया एक्सिडेन्ट जादों मैया कलेजाव थांनायाव। लामायाव कलेजनिफ्राय फैनानै लामायाव एक्सिडेन्ट जाफैदों। बिराद गिदिर हालायाव माबायाव गोलैनानै दं। दा गिदिर दा खर' ब्रेनाव माबानानै नांनानै दं। दा बेखौ अपारेसन खालामनांगौ, गाबोन बानायनांगौ होन्दोंमोन। दा जोंनाव थाखा फैसानि प्रब्लेम जानानै दं। अन्नानै आइ आफा रायजो राजाफ्रा अन्नानै एसे साहाय्य हरबा मोजां जागोन नामा। एक्सिडेन्ट जादोंमोन मैया कलेजाव थांनायाव। दा गथ'आबो सासे फिसाजोआबो बेमाराव गोलैनानै दङ। दा बिनिखायनो रायजोफोरनिफ्राय एसे थाखा फैसा नांगौमोन आङो। दा आंहा जेबो राहा गैला, सिगांनिफ्रायनो गारनांगौ गारबाय सासे गथ'नि बेमाराव। दा फिसालायाबो जाबावबाय, जेबो राहा गैला आंहा। बेनिखायनो दा रायजोफोरनिफ्राय एसे लुबैदोंमोन आङो, अन्नानै हरदो रायजोफोर। बिनिफ्राय आङो जाय न'खराव गैसिनथारा UN ब्रह्म जुनियर कलेज काजोलगाव, गोबाङा खावलायहरनायलाय एक्सिडेन्ट जादोंनो थांनाय समावहाय। दा खर'खौ अपारेसन खालामनो थाखाय 3 लाख 3 लाखनि गोनांथि जादों होननानै बुंदों। बिनि बाराबो थांनो हागौ। दा बेयावहाय जायफ्रा एसे एनै हायो बिमानि गुरै खावलायनायखौ खोनासं। आं बहाय बे एक्सिडेन्ट जानायनि फट'खौ होला, नोंथांमोना कमिउनिटियाव थांनानै नायनो हागोन। मानो होनब्ला आंना चेनेला प्रब्लेम फैगासिनो दङ गोबांनो, बेफोरबायदि फट'बो होनो दायो बिराद क्रिटिकेल जादों। बेखायनो कमिउनिटि पस्टआवहाय नोंथांमोना जायफ्रा मिथियाखै माने नायनो लुबैनाय नायनो हागोन, आं होनानै होगोन। थ' बिमाया मा बुंदों खोनासंलांनो हागोन। आंनि हाम्बल रिकुवेस्ट आरो नोंथांमोननिफ्रायबो जाय एसे हायो 10 थाखा 20 थाखाब्लाबो ना, बेसेबां हायो हेल्प खालामहरनो हागोन। मानो होनब्ला सासेया सासेनि हेल्प खालामनायाव जों 10, 20, 100 खालामनायाव मालाबाबो गोरिब जाया। थ' बेनो आंनि गुरै खावलायनाय।